984टा पस्टखौ जोङो फिलाप खालामनो थाखाय ग्रेड पास जानाय जोंनि फरायसा गथ'फोरनो साख्रि होनायनि जे सायख'नाय हाबाफारिया दा जागासिनो दं। बे जोबबानो इलेक्सननि सिगां जोङो साख्रि होनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। स्कुल जोंहा आरोबाव स्कुल मैगंग्रा एसआइ पस्ट 35टा पस्ट खालि दङ। 35टा एसआइ पस्ट खालि दङ। बे 35टा एसआइ पस्टखौबो फिलाप खालामनो थाखाय थाबैनो एडभार्टाइज होनो थाखाय आङो सिएसबिआव बेखौ फाथायहरनो थाखाय दा फाइल प्रसेस खालामबाय। दा बेखौ नायोबा जोङो गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होनो हानाय दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बेनि बेबस्थाखौ लागासिनो दङ। फरेस्ट डिपार्टमेन्टआव दासिमहालागै नोंथांमोनहा मिथिबाय जे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव 200टानिबो बारा पस्ट खालि दङ। बेखौ फिलाप खालामनायनि थाखाय दा जोंहा एडभार्टाइज जोंनि सिएसबिनिफ्राय होबाय। दा बेबायदिनो आरो गोबां डिपार्टमेन्ट दं। एग्रिकालचार, इरिगेसन, वाटार रिसोर्सेस जोंनि 40टा डिपार्टमेन्टआव सानथ्र'हायै पस्ट खालि दङ। आइफोर बा बिदा फंबाय बिथांमोन जायफोर लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा बेखायनो गोलाव सर' जानांगौ गैया। जोङो नैबे एमएलए इलेक्सन बायनायनि उनाव दा एमएलए इलेक्सननि सिगां सिगां हास्लाबाबाबो जेसेबां डिपार्टमेन्टफोर दङ मोनफा मोनफा डिपार्टमेन्टआव 300टा 400टा बेबायदि पस्ट खालि दङ। बे पस्ट खालिफोरखौ फिलाप खालामनो थाखाय साख्रि होनो थाखाय जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेखायनो आं जोंनि बिदा फंबाय बिमा बिफा जोंनि गासैबो बिब' बिनानाव नोंथांमोनखौ खावलायगोन। नोंथांमोनहा फैबाय थानाय समाव खुनु दस्रा दैदेनगिरिफोरनि फारसे बिसास लाखियाजासे सोरबा बबेबा देवानिफोरनि बाथ्रा खोनासङालासे आथिखालनि नैबे बिटिसि सरकार सालायबाय थानाय सरकारजों नोंथांमोनहा थाफानानै प्रकाश बसुमतारीजों थाफानानै मानगोनां देरहासार बसुमतारीजों थाफानानै जोंनो खामानि मावनांगोन। आरो बे खामानि मावनायनि फिथाइखौ दिनै नोंथांमोनहा दाख्लै बिटिसिनि खामानि मावनायनि फिथाइ हिसाबै दिनै मोनगोन। बे एखे रोखोमनि फिथाइखौ एमएलए इलेक्सननि उनावहाय जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा मोनहैगोन। सोरबा साख्रि मोनगोन, सोरबा बेफार बानिज्य खालामनो थाखा मोनगोन, हा गैयिया हा मोनगोन, सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्रा फैसा मोनगोन, जोंनि बेंगुरि मानसिफ्रा जोंहा फैसा मोनगोन, बोराइगुरि मानसिफ्रा फैसा मोनगोन। गासैबो सुजुग सुबिदा जोंनि नैबे बिटिसि गभर्नमेन्टआ रायजो राजाफोरनो होनो थांगासिनो दं। जे सुजुग सुबिदाखौ थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि दैदेननाय सरकारा होनो हायाखैमोन। आरो बेनि थाखाय बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा रांखान्थि बिथिङाव सिनस्रि बायनानै गासैबो दंजोबोमोन। मोनसेबो सुबिदा मोनाखै। साख्रि बाख्रि गासैबो आसाम गभर्नमेन्टआव हरजोबदोंमोन। आसाम गभर्नमेन्टआ गासैबो बे साख्रि बाख्रिखौ गावसोरनि जायगायाव इन्टारभिउ खुंनानै गावसोरनि मानसिफोरखौ साख्रि होजोबदोंमोन। जोंनि मानसिफ्रा मोनाखैमोन। दिनै नाथाय दिनैनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो इन्टारभिउ फाथिनानै जोंनि बिदा फंबाय सेंग्रा सिख्ला बेकार गोरों गोराफोरखौ साख्रि होनायनि थाखाय बेबस्था लागासिनो दङ। सानथ्र'हायै जोंनि आइ आफा बिदा फंबायनि फिसा फिसौफ्रा गोबां साख्रि मोननो थांगासिनो दङ। आरो बेखायनो बे खाबुखौ लानांगौब्ला आथिखालनि सरकार सालायनाय दैदेनगिरिफोरजों थाफानानै नोंथांमोनहा खामानि मावनांगोन। नोंथांमोनहा जुदि उल्टां फाल्टां जायोबा सोरजोंबा थाङोबा जायफ्रा दिनै गावसोरनो गोदोनो नागिरबाय, गावसोरनो दोबैनो नागिरबाय, गावसोरनो दिनैहाय गोथै हाखराव गाबोहैखाबाय, बेबायदि दैदेनगिरि बेबायदि हान्जाफोरजों थाफानानै खामानि मावोबा नोंथांमोननि खाफालाव जे मोनसे सुबिदा दंमोन बे सुबिदाखौबो नोंथांमोनहा खोमानानै लागोन।